फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों। अनजलि दैमारिया सासे फैलार लिडार। डक्टर अनजलि दैमारि मेडामा थोंजोङै बिथांनि रिप्लाइखौ होदों। फेलियार ना फेलार ना मा प्रनाउन्सिएसना माब्रै खालामदोंमोन मैया जाय बिथां गेदेरमा डायनामिक लिडार सासे बिथाङा बिनि सायावनो दिनै गोख्रों गोदान हान्जानिफ्राय फिनजाथाय बा रिप्लाइखौ होनाय जादों। फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बिनि उनावहाय बुंथों। किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन। जोंहा जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिसनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन। जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्सनखौ गेलेगोन। जों एक्चुअलि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि दिनै गिबि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि जथुमा दङमोन आरो बेखौ मेइनलि जों अथ टेकिंनि थाखाय लिंदोंमोन। दाख्लै जायफ्रा बिबान मोनबाय कमिटिखौ फर्म खालामबाय बे कमिटिनि अथ टेकिं एबा सतबांसा लानाय जथुमामोन आरो माखासे जोंनि पार्टी स्ट्रेटेजिफोरखौ जों सावरायदों। जों माबादिहाय दा खामानियाव आवगायजेनगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानाय ब्लक लेभेल कमिटि प्राइमारि कमिटि बेफोर दानायनि रायजो राजाया गोबां जोंखौ कमिउनिकेट खालामबाय थादों। बेनि माबादिहाय जों जोंनि हान्जायाव थिसननायनि राहाफोरखौ लागोन बेफोरखौ जोङो दिनै गिबि जथुमायाव सावरायदों। बांद्राय सावरायनाय जायाखै स्पेशली पार्टी स्ट्रेन्थेननि सायावहाय हान्जाखौ माबादि गोख्रों खालामगोन बिनि सायावनो सावरायनाय जादों। थेंक इउ। डेफिनेटलि जों थांखि लादों 10 साननि मादाव डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ दानाय जागोन। माबेबा डिस्ट्रिक्टआ समफोरनिफ्रायनो स्टार्ट जागोन। एसे गिदिंखानाय दङ आरो बेखौ दाखाङोब्ला गावबा गाव डिस्ट्रिक्टआवहाय ब्लक प्राइमारि बेफोरखौ दालांनो हासिगोन। बेखौ दिनै ज'है थांखि लानाय जायो। थेंक इउ। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना मा उद्देश्यखौ लानानै बिसायख'थि होदों? जि उद्देश्यखौ लानानै बे हान्जाखौ दादों बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो इलेक्सनखौ गेलेगोन। किन्तु बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हाया जों बेसेबां सिटआव गेलेगोन। जोंहा जों जिरायगोन सेन्ट्रेल कमिटियावहाय बेयाव जिरायनानै सम फैब्ला बेखौ डिसिसनखौ लागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन। थेंक इउ। इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों जे अनजलि दैमारिनि जिथु दोलो दैदेननाय जिथु बिनि सायाव फोथायनाय गैया होननानै बुंदों। आं नुदों माबा फैलार लिडार होननाय नुदों। किन्तु आंहा बुंनांगौ जेबो गैया बेयाव अनेकआ अनेक बुंगोन। किन्तु मोनसे खोथाखौल'सो आं बुंनो लुबैदों जे फैलार ना फेलियर बेखौ सिगां सोलोंना लाथों बिनि उनावहाय बुंथों। थेंक इउ।